खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बड' निउज आपडेट चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ भारतआ बांलादेशि नोगोरारिफोरनि थाखाय इ-मेडिकेल भिजा जागायगोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ सनिबाराव गोदान दिल्लीयाव मोननै थान्दै हान्जानि गेजेराव मोनसे सावरायनायनि उनाव फोसावो दि भारतआ फाहामथाय लानो नागिरनाय बांलादेशि नोगोरारिफोरनि थाखाय इ-मेडिकेल भिजा जागायगोन। बेजों लोगोसे भारतआ सा-सोनाब ओनसोलखौ सिबिथाय होनो थाखाय बांलादेशनि रंपुराव मोनसे गोदान कनसुलेट बानायगोन। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो बांलादेशनि गाहाय मन्त्रि शेख हसिनानि रायजोआरि दावबायनाय समाव बेफोर हाबाफारिफोरनि सायाव सावरायदोंमोन। गुबुन गाहाय बिन्दोफोरा जाबाय भारतारि रांनि फालांगि, नेपालनिफ्राय भारतनि गेजेरजों बांलादेशसिम मोब्लिब दैथायहरनाय आरो डिजिटेल गोहो आरो अख्रांमाजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव हेफाजाब बांहोनायनि बिथांखिफोरबो बुंनायखौ नुनो मोननाय जादों। नैथि आपडेटआवनो दङ आसाम चिफ मिनिस्टारआ 263 करोड़ रांनि मोनब्रै प्रजेक्टस रिभिउ खालामदों। आसाम चिफ मिनिस्टारआ मैया 263 करोड़ रांनि मोनब्रै प्रजेक्टस रिभिउ खालामदों। बे मावथांखिफोरनि गेजेराव गुवाहाटी जिल्ला बिजाब बाख्रि, रबीन्द्र भवन, ITA मास्क'वा आरो क'क्राझारनि गोदानथायारि स्टेडियामआव दङ। बिथांखिफोरा जाबाय सेथियाव गुवाहाटी डिस्ट्रिक्ट लाइब्रेरि। गिबि मन्थ्रिया सोमोन्दो गोनां बिफानफोरखौ 51 कौटि रां बाहायनानै गंसे 800 सिटार अडिट'रियाम जिल्ला बिजाब बाख्रिजों फोनांजाबनाय मोनसे गोदान डिजाइन जौगाहोनो बिथोन होगोन। नैथियाव दङ रबीन्द्र भवन। रबीन्द्र भवनाव 112 कौटि रां बाहायनानै गंनै अडिट'रियाम, 500 आरो 300 मासि आरो गंनै रिहार्सेल हल लुनानै होगोन। थामथियाव दङ ITA मास्क'वा। ITA मास्क'वानि गोदानै बानायफिननायाव 6 कौटि रां खरसा जागोन होनना साननाय जादों। ब्रैथियाव दङ स्टेट अफ द आर्ट स्टेडियाम इन क'क्राझार। बे स्टेडियामआ 94 कौटि रांनि उफ्रा खरसाजों जोलुरजों लोगोसे गोनां गेलेमु सुबिदाफोरजों सुबिदा जागोन। बे गोनांथार मावथांखिफोरनि थाखाय गासै अनुमान खालामनाय खरसाया 263 कौटि होननानै चिफ मिनिस्टार बिथांखौ गावनि समाज बिजोंनि गेजेरजों फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। थामथि आपडेटआव दङ जुन सनिबारनिफ्राय कामाख्यायाव अम्बुबासि मेला जाबाय। खुंथायआ अम्बुबासि मेलाखौ रोखा खालामनो थाखाय माखासे जर'खा नेमखान्थिफोर फोसावदों। बिथोनलाइनि बायदिब्ला सनिबार मोनानिफ्राय 27 जुनसिम VIP नायनाय जानाय नङा। बयबो सासे सरासनस्रा नायदिंग्रा बायदि नायनांगोन। महा अम्बुबासि मेलाया 22 जुननिफ्राय 26 जुनसिम सनिबारखालि शक्तिपीठ मा कामाख्या धामआव खुंजागोन। अम्बुबासिया 22 जुननि मोनायाव गोसो गोग्लैगोन आरो थानसालिनि गाहाय दरजाफोरा अम्बुबासि सानथौजों 26 जुनसिम बन्द थागोन। शहरनि पुलिस खुंथायआ अम्बुबासि मेलाखौ रोखा खालामनो थाखाय माखासे जर'खा नेमखान्थिफोर फोसावदों। बिथोनलाइनि बायदिब्ला सनिबार मोनानिफ्राय 27 जुनसिम VIP नायनाय जानाय नङा। बयबो सासे सरासनस्रा नायदिंग्रा बायदि नायनांगोन। नेक्स्ट आपडेटआव दङ मेट्रिक आनजादखौ कम्पार्टमेन्टेलाव पास जानाय फरायसाफोरखौ दर्पण पर्टेलनि जोहै थाखो 11 आव मुं थिसननो खावलायदों। सेबाजों खुंजानाय HSLC कम्पार्टमेन्टेल आनजादनि फिथाइ 2024 फोसावनायनि उनाव जायफोर फरायसाफोरा पास जानो हाबाय बिथांमोनखौ 28 जुनसिम दर्पण पर्टेलनि गेजेरजों गाव फरायनो गोसो जानाय कलेजफोराव थाखो 11 आव मुं थिसननायखौ खालामना लानो थाखाय बयखौबो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया खावलायदों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ सन्देह गोनां आलफा आइनि सोद्रोमाफोरा स'नि टाइल्सनि बिगोमा फालांगिरिनिफ्राय रां दाबिदों। मैया बन्द खालामजानाय आसाम इउनाइटेड लिबारेशन फ्रन्ट अफ आसाम इन्डिपेन्डेन्ट आलफा आइनि माखासे सन्देह गोनां सोद्रोमाफोरा सासे फालांगिरिनिफ्राय रां दाबिनायनि उनाव गुवाहाटीआव मोनसे जाथाय जादोंमोन। सुलुंनि बायदिब्ला बे जाथाया सोराङाव फैदोंमोन जेब्ला फालांगिरिया दिसपुर पुलिस थानायाव केस होदोंमोन दि बिथांनि फिसाज्लाया 13 जुनखालि सासे सुबुंनिफ्राय रां दाबिनानै फन फैदोंमोन आरो दाबि खालामनाय रांखौ होनो हायाब्ला गावथारगोन होननानैबो हुमखि होदोंमोन। हुमखिनि उनाव फालांगिरिनि नखरा गिदोंमोन आरो गावसोरनि न'निफ्राय बायजोआव ओंखारनो गिदोंमोन। उनाव बिथांमोनहा दिसपुर पुलिस थानायाव धारा 387 नि सिङाव केस नं 602/24 थिसनो। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ जरहाटआव कलेजनि लांगोना सिङाव गोजावना थानाय गोथै सह बोखांदों।
सनिबारखालि जरहाटनि जरहाट जिल्लानि मोनसे फसंथाननि सोरगिदिं सासे गोमानाय सुबुंनि गोथै सह' मोननाय जादोंमोन। सुलुंनि बायदिब्ला गोथै सह'खौ फसंथाननि सोरगिदिं सिङाव मोनसे फुख्रियाव गोजावना थानाय नुनो मोन्दों। ओनसोलनि जायगानि सुबुंफोरा गोथै सह'खौ नुयो आरो गोख्रैनो पुलिसनो खौरां हरो। मोन्नाय खौरांनि बायदिब्ला थैनाय सुबुंनि मुंखौ कपिल बरा होनना मिथिनाय जायो, जाय सुक्रुबारनि बेलासिनिफ्राय गोमानानै दंमोन। बेनि गेजेराव सुबुंनि थैनायनि जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया जागासिनो। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ। मेघालयआव 350नि बांसिन गथ'साफोरा HIV बेराम जादों, जायखौ हायुंआरि गथ'सा मोनथाय रैखाथि आय'ग (NCPCR) आ गिथावना बुंदों। NCPCRनि मासिगिरि प्रियांक कानुनग'आ सनिबाराव बुंदों, रायजोआव बेयो मोनसे गिथावना थासारि। 364 गथ'साफोर दं जाय HIV जों नाख्रेबजानाय। बेनि अनगायैबो, रायजोआव 8,000 सुबुंफोरा HIV जों जिउ खुंगासिनो दं आरो बेनिखायनो NCPCR आ रायजोनि बिबानगिरिफोरखौ बैफोर नखरफोरखौ आनजाद नायनो थिनदोंमोन दि बिसोरहा माबाफोर गोनांथि गोनां आरो आरजाथाव गथ'फोर दं ना गैया। बेनिखायनो जुवेनाइल जास्टिस एक्टनि धारा 45 नि सिङाव मदद होनाय जागोन होनना खौरां मोन्नाय जादों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ। 5 crore ड्राग हमनो मोननायनि थाखाय गिबि मन्थ्रिया आसाम पुलिसखौ गुड जब आसाम पुलिस होनना साबायखर होदों। खौरां बायदिब्ला मैया काछार पुलिसआ माहारियारि राजा लामा 37 नि सेर-सेर सालसापारायाव मोनसे जर'खा अपारेसन खालामदोंमोन। बे समावनो बिथांमोना गंसे गारिखौ हमनो हायो। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला, जब्द खालामजानाय हेर'इन लिरथाइया 974 ग्राम आरो बेनि बेसेना आयेन बेरेखा फेग्रा मुवानि हाथाइफोराव 5 कौटि रांनि खाथि-खाला जागोन होनना साननाय जादों। पुलिसआ गारिखौ जब्द खालामो आरो फेग्रा मुवाफोरखौबो जब्द खालामो। दिनैनि खौरांआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांब्लानो जाबाय।